गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायग्रोबाय। जोंना एनुवेल स्कुल उइकआ दिनै नैथि सान। मैया जागायजेननानै दिनैहाय नैथि सान जासिगोन। दा दिनै फुंबिलिनि फार्स्टआवनो जोंना रिले रेस दङ, खारनाय बादायलायनाय। दाना गर्ल्सफोरनि रिले रेस जासिगोन। दाना नैबेहाय हांसो थाबायनाय जासिगोन। नार्सारि इउकेजिनि हांसो थाबायनाय। दा नायलांबानो जाबाय माबायदि थाबायो हांसो थाबायनाया। थाबाय नबराज, थाबायथार। थाबाय नबराज, थाबाय। Nisa थाबाय दं। गैला। नबराज। फैदो अनसाय। फैबाय था दे। अनसाय आगार नाङा। फैथारबाव। क्लास 1, 2 नि गर्ल्सफोरनि हांसो थाबायनाय। दे थाबायथार। दे थाबायथार माजुलि रिया। दे हगारथारनाङा दे, हगारथारनाङा बिखौ क्लास 8 जाम्बिसो। जाबाय हरजाला दे, मोनखाबाय। दे नोंसोर थाङो दे, नोंसोरनि गेजेरावल'। जाबाय दा? दे रेडि 1, 2, 3 दे थाबायदो, लासै थाबायदो आरामनो। बयसफोरनि हांसो थाबायनाय क्लास 1, 2 नि। दानिया हाइजाम, बयसफोरनि हाइजाम जासिनाय, हाइजाम बारनाय।
Antri komando. Ayu. Naik apa jadi sebab jadi parlau. Udah gusnya masih jauh ya. Lima udah. Komando. Komando. Bang, bapak ada istirahat. Panan. Sini bola. Nang ngapin. Pernah bola. Bang, दा बाहाय बिलुन गाखोनाय जासिगोन नार्सारि इउकेजि क्लास 1 2 नि गार्ल्स बयस आलदा आलदा जागोन रेडि खालामगासिनो नै दा 1 2 3 गादो नै बिलुन गाखो हमदाना गया दा नै क्लास इउकेजि नार्सारिनि बिल्डिं गाखोनाय दाना बयसफोरनि नै ओइ र' गिफ्ट खादो ओइ गैला ओइ लाव नै ओइ आखसिमबो गानो मोनो आखसिमबो गानो हायो जोंबो Vai,
1 2 3 go Nih, maaf barbar deh, oi. Ini barbar deh. Barbar. Deh, sini mau. Ini akhirnya sih. Gila. Sulai dua satu. Oh, sulai. Hei, mau gila. Gila. Sekat dia. Hei, be. Mandai pustang bay. Longja Moktang 3-4 ni Longjam Ropon
Skado.
Hạ đôi hạ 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 đôi đôi Đầu làm bao đơ. hạ đôi hạ hạ đôi đôi hạ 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 đôi đôi hạ hạ đôi hạ đôi đôi hạ đôi đôi hạ đôi hạ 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 đôi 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 hạ hạ đôi hạ đôi hạ hạ đôi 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 hạ đôi hạ hạ dah nasi tong ada ham dia dah đôi hạ đôi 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 hạ đôi hạ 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 đôi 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 hạ đôi đôi hạ hạ đôi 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 hạ đôi đôi hạ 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 đôi hạ đôi đôi hạ hạ Ani bukan lah. Boriah. Volleyball. Girls pun di badminton, Lisu boy, single. Badminton ada dah
Gloria. Warning call 17. Memang kesulitan final kesulitan. Warning call 17. Gloria. Awas. Yellow one.